खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनाय बर' माहारियारि आफादफोर, बर' समाजारि आफादफोरजों लोगोसे राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव मोनसे जर'खा मेल जानानै थाङो। मिरु दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरिया बे मेलखौ दैदेनो। बे मेलाव बर' थुनलाइ आफाद, बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, बर' बिफान फोरोंगिरि गौथुम, बर' लाइमोन लिरगिरि गौथुमजों लोगोसे बर' समाजारि आफादफोरा बाहागो लायो। राजखान्थि हान्जा महरै UPPL आरो भारतीय जनता पार्टीनि दैदेनगिरि थान्दैफोरा बे मेलाव बाहागो लादोंमोन। बे सावरायनायनि गेजेरजों बिसायख'थि आय'गआ बिधानसभा समष्टि आरो ल'कसभा समष्टिखौ फिन दाफिननायनि बेलायाव माखासे राहा लानायनि सोमोन्दै मेलाव गुवारैनो सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि 2007 मायथाइनि मोनसे ड्राफ्ट बायदिब्ला क'क्राझार ल'कसभा बियाबा STफोरनि थाखाय रिजार्भेसन थानाय नंला एबा थिखानाय थानाय नंला। बेखौ लानानै दिनैनि मेलाव सावरायनाय जायो। डिलिमिटेशन जि माने प्रक्रिया इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जिखौ फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय 2023निफ्राय बेखौ आरम्भ खालामनो नागिरनाय बेखौ बिथा खालामनानै जों सावरायदों। बे डिलिमिटेशन जि प्रसेस बेखौ जोङो बरायदों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बा BTRनि सिङाव जिखिनि जोङो समष्टि बेयो क-टार्मिनास जागोन, जोंनि जिल्लानि सिङाव फैजोबगोन बियो। सिगाङाव बियो पार्शियेलि आरो फुल्लि फैयोमोन, खिन्थु दायो गथा जाजोबसिगोन। दा बे फारसेखौ नायोब्ला जोंहा मोजां। खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 सनाव जि मोनसे ड्राफ्ट खसरा ओंखारदोंमोन, बे ड्राफ्ट आरो बे खसरायाव बेयाव जोङो नुदों जे क'क्राझार ल'कसभा समष्टिखौ आनरिजार्भ आरो डिरिजार्भ खालामनाय जादों आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय। दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ, बर'नि गासै माहारियारि समाजारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद आरो गासै राजखान्थि दोलो बेयाव UPPL दोलोनिफ्राय आरो जोंहा BJP दोलोनिफ्राय बेयाव माखासे दैदेनगिरिफोर फैदों। BPF आरो कंग्रेस हान्जानिफ्रायबो जों लिंदोंमोन, बिथांमोना दिनै सफैनो हायाखै। खोब सम्भब जोङो उननि समाव बिथांमोनखौ मोननो हागोन। बारग' MLA जोंनि बारग' MLA बिथांमोन फैदों, गुबुन गुबुन दोलोआव दङमोन थेवबो बिथांमोना फैदों आरो माखासे बिदि दैदेनगिरिफोरा जोंनि गेजेराव बाहागो लादों। दा बाथ्राया जाहैबाय जे क'क्राझार ल'कसभा समष्टिया जेरैबायदि दा एक्जिस्टिं ST रिजार्भेसन दङ, बियो एज इट इज स्टेटास क' बियो बाहाल थानांगौ आरो खुनु कारनाव बेखौ जाहाथे डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालाया आरो बे बाथ्राखौ लानानै जों खुनु कारनाव कमप्रमाइस खालामनाय नङा। बेखौनो दिनै गासैबो हाउसआ, गासैबो आफादफोरा, दोलोफोरा दिनै एकमत बयबो अपिनियनखौ बिल्डआप खालामबाय आरो जों ज'है नैबे डिलिमिटेशन मेटारखौ लानानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जों थांखि लाबाय। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जोङो नैबे गासै रिजार्भेसन मेटारखौ लानानै, डिलिमिटेशनखौ लानानै जोंनि सार्थनि थाखाय, जनजाति आरो बर'फोरनि सार्थनि थाखाय जाहाथे जोङो भबिष्यतखौ जों दानो हायो, राजनितिक आरो संबिधानिक अधिकारखौ जाहाथे जोङो इन्टेक्ट लाखिनो हायो, बिनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि, इलेक्शन कमिशन अफ इन्डिया, डिलिमिटेशन कमिशन, बे गासैबो लेभेलाव जों बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे बिथिङाव BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो जों लोगो हमनाय जागोन गासै आफादफोरा आरो उननि समाव कर लेभेलाव सावरायनानै बिनि मोनसे रड मेप जोङो तयार खालामगोन आरो बे रड मेपनि गेजेरजों जोङो डाटा डकुमेन्ट गासै बाथ्राफोरखौ जोङो थिग लाखिनानै जोङो जाहाथे खुनु कारनाव बन्सित जाया, जों बे बाथ्राखौ लानानै जोङो हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि लादों। गोनां जायोब्ला बे मोनसे सेकेन्ड फेजआव बियो फैगोन। जोङो गणतान्त्रिक गण आन्दलन, शान्तिपुर्ण अहिंसा आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन आरो हयथ'बा जोङो लिगेलि कर्टआव थांनानै कनस्टिटिउसनेल बेन्चआव जोङो फाइट खालामनोबो जों गोनां जानो हागौ। दा बेनि थाखायबो जोङो सेकेन्ड फेजनि मोनसे रड मेपखौ जोङो थिग खालामगोन। दा बेखायनो दिनैनि समा जाबाय, जों सरकारखौ आपिल खालामदों, इलेक्शन कमिशनखौ आपिल खालामदों, आसाम सरकार, भारत सरकारखौ आपिल खालामदों जे जोंनि मोनखानाय थाखानाय अधिकारखौ एज इट इज लाखिनांगौ आरो बे जिहेतु गोजाम ड्राफ्टमोन, गोदान जिहेतु ड्राफ्ट जागोन, बे गोदान ड्राफ्टआव जाहाथे खुनु कारनाव बर' आरो ट्राइबेल क'क्राझार ल'कसभा समष्टियाव जोङो ST रिजार्भेसनखौ जाहाथे खुनु कारनाव जोङो खर्ब जाया बा गोमाया
आरो गोदानै दानो नागिरनाय प्रप'ज खालामनानै दोननाय उदालगुरि समस्तिखौबो जनजाति बा एसटि खालामनांगौ होननानै जोङो खावलायो आरो दाबि दैखाङो। गोजोन्थों।